बे भिडिअ फानि कमेडि जायफोरा रस भिडिअ खालामजादों दुखु मोनो आरोना बे भिडिअ जास्ट ओरैनो आं फानि एन्टारटेनमेन्ट खालामदों बिदिब्ला दिनैनि भिडिअ जोबोद धामाका जागोन तो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां बिदिब्ला बे आंनि डिसक्लेमारखौ लागायनोसै उनजों नायब्ला माधुरि दीक्षि सिगांजों नायब्ला मावजि गुन्दिदि उनजों नायब्ला माधुरि दीक्षि सिगांजों नायब्ला सिख्लाफोर नोंसोर फरायनानै लाब गैया डिग्री फरायनांला नोंसोरो मिथिबायना ये बड़ी अच्छी बात कही आप जाय जाय मोजां मोननाय दोङो ब्लड ब्लड खाखामा जुबबानो जाबाय मोनथिबायना फरायना लाब गैलानो सिख्लाफोर नोंसोर फरायनानै लाब गैया डिग्री फरायनांला नोंसोरो मिथिबायना छाती फोड़ रे मार साले का खोपड़ी तोड़ साले फरायाबालाय माथो खामानि दंबावो आरो हौवानि न'आव थांनानै ओंखाम ओंख्रि संहैदो ओरैनो बेखारसो ओरैनो बेखारसो जों हौवानाव थांनानै नोंसोरो थोरसि लथा सुनांगोन जि सुनांगोन मा मा खामानि मावनांगोन नों फरायनो सायानो साबसिनस्रा फरायाबालाय माथो खामानि दंबावो आरोलाय हौवानि न'आव थांनानै थोरसि लथा सुहैथां हौवानि लपेन गस्ला सुहैदो नोंथांमोना मा इयो इयो देखायदो सानदोंमोन ना बेखौनो देखायदोंमोन आं मिन्थिबायना डेन्जार एक्टिं चले एक काम कर 200 रुपए दे और 50 रुपए काट ओवर एक्टिंग के वजह मा स्टाइलफोरखौ नुयोलै फट' दिखांबाबो नै बायदि भिडिअ दिखांबाबो नै बायदि डेन्जार स्टाइल थानाय स्टाइलाबो मा बुंबावनो खिनो ओंखारनाय बायदिसो थादों मोनथिबायना आरो नै बायदिसो खालामबावदों खिनो ओंखारनाया बातानो मोनथिबायना बे डेन्सखौ नुबा खिनो ओंखारनायाबो बन्द जालांगोन मोसादो मोसा बे इमब्लु डेन्सखौसो मोसानो मोननांगौना नै बायदिखौ आंबो खाथियाव थानायबा गेजेराव हाबखनना मोसानो हागौमोन एसे मोसौफोर